BPF मानि मा? BPF मानि मा? BPF मानि मा? BPF मानि मा? जाय सरकारा ना फरायनायनि थाखायहाय रायलायो, जाय सरकारा डेभेलपमेन्टनि खोथा रायलायो, जाय सरकारा गासैबो हारि ना बिटिसिआव बेसेबां दं बिसोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि खोथा रायलायो, बिनि थाखाय माने UPPL सरकारखौ देरहाहोनांगौआ बहुद गोनांथि दं। दिनै जों उगुरि प्राइमारिनि आन्डाराव मोनसे प्रेस मिट बानायदों। मानो होनब्ला बे प्रेस मिटआ बहुद गोनांथार जागोन। निस्मानि रायजो राजा बा सिडली समाजनि रायजो राजाफ्रा मोजाङै खोनासंनानै लानांगोन। उद्देश्यआ जादों माने BPF सरकार फैनाय लोगो लोगो बा जोंनि सरकारा समाव मामोन निस्माया बा सिडली समस्तिया मा जानो थांगासिनो मा जादोंमोन दा मा जाबोखो 6 मासाव बिनि फोरमायथि बा बिनि इनफरमेशनखौ जों रायजो राजाफोरनो हरगासिनो दङ। दा आं बुंग्रोनोसै माने BTC हाग्रामा सरकार बा मानगोनां हाग्रामा सरकार फैनायनि उनावनो माने बहुद जाहामेलाखौ जों नुनो मोन्दों, स्पेशेलि निस्मा समस्तियाव। निस्मा समस्तिया मोनसे बेकवर्ड जायगा, जों बयबो मिथियो। गोदोनिफ्रायनो जोंहा डेभेलपमेन्ट बेफोरखौ मोननो फैयाखै। किसुमान जोंनि एरियाफ्राव डेभेलपमेन्ट फैदोंमोन, नाथाय बिथांमोना बे डेभेलपमेन्टफोरखौहाय दाननानैसो होदों। बिनि थाखायनो जों दिनै निस्मा बाखि जानानै, निस्मानि रायजो राजा जानानै जों बे मिडियानि गेजेरजों फोरमायो माने जिथु स्किमफ्रा दानजादों बेफोरनि लिस्टफोरखौ जों फरायथिनानै होनो गोसो जादों। दा स्किमनि बेलायाव जोंबो सापर्ट दं BPFफोरजों, बिथांमोनाबो लाबोथों स्किमखौहाय जोंबो समर्थन खालामो बा सापर्ट खालामो। मानो डेभेलपमेन्टखौ नांगौ जोंनोहाय, जायखिजाया सरकार जाया मानो डेभेलपमेन्टखौ नांगौ। नाथाय बिसोरो मानो दानखो, BPFआ मानो दानखो बा BPF सरकारा मानो दाननो मोनखो नैबेखौसो फोरमायनो गोसो जादों। दाननायनि फारिलाइखौ जों होनोबो गोसो जादों, मानोना बे पेपारखौ जों डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै बुंदों बे नंखाय नङा। किसुमान स्किमफ्रा अलरेडि टेन्डार प्रसेस जाखाजोब्बायमोन। खोथाथे खोथा जों बुंनो खैला मैलायाव मोनसे ICBP ब्लक माने लामा जानो थांदोंमोन। बे लामाया जानांगौमोन आउटपस्टनिफ्राय खैला मैला सेन्ट पिटार मोनसे इंलिश मिडियाम दं, बे लामाया फुरा सेंसन जाखाबायमोन। बेखौ दाननानै होबाय, बे 20 लाखनिमोन। बिनि उनाव बिसोरो दानबावदों माउन्ट एभारेस्ट, बै खैला मैलायावनो बेबो माउन्ट एभारेस्टआव बेनिफ्राय 2.5 किल'मिटार बे लामाया थांगौमोन हायना नोगोर टु बान्दोगुरि। बियो माने 1 crore 80 lakhsनि खामानिमोन, बिसोरो बेखौ दानदों। आरो बिनि उनाव दानबावदों बिसोरो अडिट'रियाम, बेबो खैला मैलायाव जानांगौमोन, बेखौबो बिसोरो 1 crore बेखौबो दानदों। गासिबो प्रसेसा जाजोबदोंमोन। दा ओंथिया बेसो बिसोरो मानो दानखो? ना बे UPPLनि थाखायल'मोन नामा? BPFनि थाखाय नङामोन नामा? गासैनिबो थाखाय डेभेलपमेन्टआ नांगौ। जों बे मोनसे लामाजों मोनसे दोलोनि पार्टिल' थाबाया, गासैबो थाबायो। बेनिखायनो जों खुद्रिखांदों, लाइमोन आफादनि जानानै आफादगिरि जानानै जों बेखौ प्रेस मिटनि थ्रुयै जों बेखौ मिथिहोनो लुबैदों। आरो मोनसे खोथाया अरुनदय दाननाय, अरुनदयखौ सोर मानसिया मोनो? सासे गोरिब न'खरनि बा गोरिब न'खरनि महिलायासो अरुनदयखौ मोनो। बेवहाय पार्टिनि खोथा फैया, जायखिजाया पार्टिया थादों बेखौ दाननो नाङामोन। आरो बिथांमोना बहुद दुखु फोरमायदों, जोंनाव फन हरदों फोरमायदों मानो बिदि जाखो होननानै। जों BPF दोलोखौ जों खावलायो, बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायो, नोंसोरो लाबोनो हायो माने गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय नोंसोरो बांसिनाखौनो लाबो ना। मोनसे गामियाव 7 मोनदोंबा 10 जनाखौनो सोनानैहाय लाबो, नंगौना नङा? बे समाजनि थाखाय बा न'खर सालायनि थाखाय मोनसे माने राहा लामाखौ देखायो। बिनिखायनो जों सान्दों माने BPF माने स्किम दानग्रा नामा? जों बुंनो गोसो जादों दिनैहाय। आरो जों स्ल'गानबो होगोन निस्मा समस्तियाव, जों बे स्ल'गानजों जों इलेक्सनखौ देरहागोन। BPF माने अरुनदय दानग्रा नामा? BPF माने मोनसे अल्ड पेन्सन दानग्रा नामा? BPF माने हाउसिं न'खौ दाननो नामा? नै बेफोरबायदि कुइसन सोंलुआ जादों। रायजोफोर अन्नानै निस्मा बाखि रायसा मोजाङै खोनासंनानै ला। माने किसुमान स्किमफोरखौहाय पलिटिकेलि लाङा जासे ना, जिखुनु जा पार्टिया फैया मानो मोननांगौ मानसिफ्रा मोननांगौ। दा जोंनि समावहाय प्रमद बर' मानगोनां बिथांनि सरकाराव बा UPPLनि सरकाराव जों बिदि खालामाखै। जों बेफोरबायदि फैसाखौहाय सासे गोरिब दुखिया न'खरनो एडमिसन खालामनो हायैफोरनो जों रानना होदों 5,000 करि। जेरै गियान सोरां ना एग्जाम
बा एग्जामनि थाखायहाय माने एडमिशन फी होनो बा मोनसे फरिखा बाद बा एडमिशन खालामनो लेखा बायनो थाखाय जों बेफोरबायदि फैसाखौ होदों बहुत मोजां स्किम जेरै जों होबावदोंमोन अनसाय बिथांखि जों होबावदोंमोन माइनाव सोरां जों होबावदोंमोन आलारि सोरां दिनै बिथांमोना मा होनो हाखो बिथांमोना एखे सिस्टेमखौहाय फल' खालामोब्ला मोजां जागौमोन दिनै 2 लाख रानदों 2 लाखआ सोर मोनदों मिथिगौ जाय BPFनि सापर्टार बिसोरो मोनदों आरो बे फैसाखौ राननानै जादों जाय BPFनि लाइमोन बेकारफोरा बिसोरो खिन्थु मोनाखै खिन्थु कास्टम बिक्रम रिन्जय मोना मा बुंदोंमोन बै इलेक्शननि सिगां बिसोरो होनदोंमोन दे बे 2 लाखखौ माने स्किल डेभेलपमेन्ट बा स्किल पार्सनफोराल' बेखौ मोननाय जागोन होननानै दिनै बेकार 100 कोटी रानबाय बिसोरो बिनि थाखाय जोंनि निस्मानि हिसाबाव जों हिसाब लानायाव निस्मा समष्टियाव 1 करोड़सो फैसा सफैदों मोनसे प्राइमारियाव मोनबासो चेक सफैदों नाथाय मुलाम्फा गैया जादों माखासेखौथ' गावगासोरनो लांफिनखाबाय माखासेखौ गावगासोर राननानै जाबाय बेफोरबायदियाथ' जेबो ओंथि थाया जायो मोनसे बाजेटनाखौहाय गभर्नमेन्टआ बानायो जोंनिफ्रायसो रायजोनि फैसाजोंसो जों बुस्थुफोर बायो ना जों बुस्थुफोर बायो बिनि टेक्सखौ कालेक्ट खालामनानैसो सरकारनो फैसाखौ जथुमनानै मोनसे बाजेट लायो दा बेफोरबायदि नस्थ' खालामलांबाय थायोब्ला फिउचाराव जोंना BTCआ खहा जालांनायनि लामायाव थायो आरो बिनिखायनो आं रायजो राजा निस्मानि माने मानगोनां रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे बे बिसायख'थियाव जाहाथे मोजां सरकारा फैफिनो आरो जों खोनानो मोन्दों 125 आमेन्डमेन्ट बिलआ जानो पास जागासिनो दं अब्ला जों BTCआ डाइरेक्टलि स्क्रेप जानोबो हागौ बिनिखायनो जेबो गिनाङा जों देरहानायनि लामायाव दङ मोनफ्रोमबो समष्टियावनो जाहाथे बिथांमोना गासैबो साइलेन्ट भटार्स जानानैब्लाबो बिथांमोना भटखौ रनजित सार बे सिडली समष्टिनि जोंनि केन्डिडेट मानगोनां रनजित सारनोहाय बा UPPL आव भट होनानै देरहाहोनो थाखाय जों खावलायहरो बावैसो साननि सिगां नैबे सबाइजारनि मोनसे फोथाराव सेल्फ हेल्प ग्रुपनो चेक राननानै माने चेक होदोंमोन आरोखि दा बेनि बेलायाव माखासे नोंसिनि निसिमा ओनसोलावनो चेक सिफायनो हायाखै बा चेकआ बायाखै होनना बुंदों फैसाबो हाबाखै होनना बुंदों मा बुंदों बे बेलायाव बेफोरो माने नंगौ जादों जोंनि UPPL सापर्टार बा जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप ना सर्टेडआव जानाय जोंनि UPPLनिफ्रायबो दंमोन आरो बिसिनिफ्रायबो दंमोन बुहुत बुस्थुआनो चेकआ बायाखै मा खेत्रआव होदों जोंबो बुजिनो मोना ना मोनसे सरासनस्र दं बे सिङावहाय पलिटिकेल लाबालाबिबो होदों जानो हागौ बिसोरो माने बुहुत दा जों खोनाबावदों सोरबा अरुणोदय मोननिफोरखौहाय 1500 फैसा डाइरेक्ट एकाउन्ट ट्रान्सफार खालामनो नागिरगासिनो दं बेफोरो जास्ट माने इलेक्शन बायलानो बे स्किमानो नङा जेरावहाय बिसोरो जास्ट भट होनो थाखाय 1500 गावनि एकाउन्टनिफ्राय डाइरेक्ट ट्रान्सफार खालामनानै बै मानसिनो 1500 थाखा हरनायखौ बेखौहाय बिसोरो स्टार्ट खालामगासिनो दं एक्चुअलि बे स्किमा नङा आरो अरुणोदय स्किमखौहाय बिसोरो होआखै आसाम सरकारासो होदोंमोन BTCआ होनो हायाखै 300 कोटी थाखाखौ जोंनि मानगोनां प्रमद सारा गारबोदों बेखौसो इसोर रानगासिनो दं बिसिनिथ' लाइबिलिटिसआनो 3000 कोटी दंमोन बिसोरथ' सुखायाखैनो बेखौ जोंनि प्रमद सारा माने 500 कोटीसो सुखायना गारबोदों बे 300 कोटी थाखा गैयामोनब्ला बिसोरो 2 लाख खरि जिथु लाइमोनफोरनो होदों बेखौबो होनो हानाय नङामोन बा किसुमान इभेन इलेक्शनखौनो गेलेनो हायामोन बिसोरो BPFनि दोलोआ दा बे बेलायावनो रायजो राजाखौ माबायदि सांग्रां जानो लुबैयो बिनि थाखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायो आरो जोंनि निस्मानि स्पेसियेलि बा सिडली समष्टिनि रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे बेफोरबायदिजों दागोजाव ना बेफोरबायदि गभर्नमेन्टजों थानो नाङा आरो मोजां सरकारखौ जों लाबोफिननांगोन जाय सरकारा गोरिब गुन्द्राफोरखौ मिथिनो गोरों जाय सरकारा ना फरायनायनि थाखायहाय रायलायो जाय सरकारा डेभेलपमेन्टनि खोथा रायलायो जाय सरकारा गासैबो हारि ना BTCआव बेसेबां दं बिसोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय रायलायो बिनि थाखाय माने UPPL सरकारखौ देरहाहोफिननांगौआ बहुत गोनांथि दं मोनसे स्ल'गान होनो थांगासिनो दं युथ लाइमोन आफादनि ब्लकनिफ्राय UPPLनिफ्राय BPF मानि मा BPF मानि मा BPF मानि मा BPF मानि मा जोंथ' जोंनि सरकारावहाय UPPLनि सरकारनि समावहाय जोङो अरुणोदयखौ मोनोमोन दानि BPF नैबे 4 दाननि गेजेरावनो जोंनि UPPL मा होनो अरुणोदयखौ मानो दानखो जाहोना मा जों मानो मोना जाखो जों गरिब गुन्द्रायासो मोनो गरिब गुन्द्रानि अनगायै दस्रा माहाजोनफ्रासो मोनदों होनना जोंनि मेगन रोखा नुगासिनो दङ अब्ला जों अरुणोदयखौ मोननानै जों गरिब गुन्द्राया मोननांगौ मोनथायखा हिसाबै
जोंनि फिसा फिसौफोरखौ जोङो बिजोंनो थाइसे थाइनै बा जोङो 1250 थाखाखौ जों मोनो मासे मासे बै जोंनि UPPL नि समाव जोङो मोनदों दा मानो मोना जोङो बे जाहोना मा दा मानि सरखार दा BPF सरखार जानाय लोगो लोगो जोंनि अरुनदयखौ दानदों बेजोंनो जोङो गाहाय थाखोनिखा नालाय गरिब मानसिफ्रासो बिदिखौ लुबैयो हायोब्ला बिसोरो होदेरनांगौसोमोन अब्ला मानो दानखो बेखौ जोङो सानदों आरो माने आंनि गोसोजों आं सानदों हायोब्ला होदेरनोसो गोनांमोन जोङो बिजोंनो गथ'फोरखौ मालाबानि समाव खाथा गैया मालाबानि समाव फावथेन गैया मालाबानि समाव जोंनि गथ' गथायफ्रा खेला दुला गेलेनो थाङो बेवहाय बिमाफोरनाव सोनारनानै फिसाफ्रा बियो थाइसे थाइनैखौ बियो अब्ला जोङो बेखौनो बिमा जानानै जोङो आखिना लानानै जेब्ला बिमा बिफाना फिसाफ्रा बियो अब्ला जोङो हरनोमोन नाथाय दिनै अरुनदय दाननाय लोगो लोगोनो जोंनि आखाइया बायनाय बायदि जाबाय गोबां मानसियानो अरुनदय दानजानानै बेस्राफोर मोखां सोम सोम जानानैहाय बेबायदिनो जों सानलायलायो मानो दानखो जोंनिखौ साबेसे दानजाखो नोंसिनि ओनसोलाव नोंथांनि मिथिनायाव बुंनोनो हाया गोबां मानसियानो दानजाबाय अब्ला पुरुनाया दानजाजोब्बाय ओमफ्राय गोदानाबो दानजादों पुरुनाफ्राबो दानजादों बेनि जाहोना मा बे जाहोनखौहाय जोङो हमदांनो मोनाखिसै आरो गोदान सरखार जानाय लोगो लोगोनो दायो बिसायख'थि जानो थांगासिनो दं सोर बिजाथि बा बबे दोलोखौ नोंथांमोना देरहाजानो लुबैयो जोङो UPPLखौनो जों देरहाखागोन आरो सिगाङावबो जोंबोनोखा UPPL सरखारखौनो जोङो नांफिनगौ आरो दा UPPLनिखौनो जोङो देरहागोन आरो जे देरहाथारखागोन बियो सियरखा देरहाखागोन रनजित बसुमतारिखौ सिनायोना नोंथां सिनायो औ सिनायो जों बेखौनो जों देरहानो जोंहा बयबो थांखि ना लोगोफोर हामबायसै